दिनैनि नैबे समायना रमायना जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्ट टाइकान्ड' एस'सिएशना प्रि सामार टाइकान्ड' कचिं केम्प खुंफुंबाय थादों आरो दिनैनि दिनानो जोबथा। आङो स्पर्ट्स लाइनावहाय बिराद गोबावनिफ्रायनो नैबे टाइकान्ड'खौ आं बिराद आंनि गोसोआव मोनसे जिनिसखौ आं नुबाय थादों आरो बे नुसननायखौ आङो दिनै सना रुफा आरो हिरानिख्रुइबो आङो गिदिरसिन मोनसे फाइन्डिं होननानै हमनानै लानो सानदों। खारन बाहाय जोबोद रहस्य गोनां गुरुत्व गोनां मोनसे बाथ्रा दङ। बिथांमोननि बे दिनै क्लजिं हाबाफारियाव बिथांमोना आंखौ गाहाय आलासि महरै लेंहरनायाव आङो जोबोरैनो गोजोननाय मोन्दों। बेनिखायनो गोजोननाय मोन्दों जोङो दिनै नुबाय सासे पेरेन्ट सासे बिफा जानानै आङो दिनै मिथिगौ आंनि गथ'फोरखौ आङो नांगौबायदि डिसिप्लिनजों प्रि एडिक्शन अफ द मबाइल एन्ड प्रि एडिक्शन अफ मेनि थिं आङो बोरै खांनो आङो बे जिनिसखौहाय नागिरबाय थादोंमोन, सिन्था खालामबायबो थादोंमोन। ओमफ्राय आङो नुबाय जोङो बेखौ स्कुल आरो कलेजाबो दिनै फेलियर जाबाय। जोंनि उन्दै उन्दै लाइमोन देरफुनाय गथ'फोरखौहाय ड्राग्सनिफ्राय गोजान जानो फोरोंनाय, मबाइल एडिक्शननिफ्राय गोजान जानो फोरोंनाय, सेक्स एडिक्शननिफ्राय गोजान जानो फोरोंनाय, ड्राग्स गान्जा बायदि बायदि एडिक्शननिफ्राय गोजान जानो फोरोंनायखौ जोंनि स्कुल, जोंनि कलेज आरो बिमा बिफानि अननायाबो हायाखिसै। आङो नुबाय गिर्जा, मन्दिर, मस्जिदफोराबो जोंनि लाइमोन गथ'फोरखौहाय जेरैबायदि मोजां गथ' जानांगौमोन बेखौ शिक्षा दिक्षा होनो हायाखिसै। दा बेखायनो आङो दिनैनि बे क'क्राझार टाइकान्ड' एस'सिएशननि जानानै गासै जोंनि बर' बिमा बिफा रायजो राजा नोंथांमोननिसिम आङो खावलायनोसो सानदों जे टाइकान्ड'आ दिनै ओरैबायदि मोनसे गोनांथार स्पर्ट्स। नर्मेलि आङो बेखौनो बुंनो सानदों दिनै बे लाइमोन गथ'फ्रा उन्दै उन्दै गथ'फोर सोरबा क्लास 5आव फरायनाय, क्लास 3 फरायनाय बिनिफ्रायबो स्टार्ट जानाय दङ। बेबायदिनो 11, 12 बि आरो पेरेन्टसफोरबो दङ, बावहाय माखासे पेरेन्टसफोराबो दंफैयो। दा बावहाय मा नुदों गथ'फ्रा दिनै बिथांमोना बे प्रि सामार कचिं केम्पआवहाय फुंनि आरो बेलासिनि फोरोंदों। दा बावहाय मा नुबाय बे गथ'फ्रा ओरैबायदि मोनसे फिजिकेल एक्टिभिटिजों एंगेज जाबाय। एंगेज जानानै बिथांमोना जेब्ला जोब्बाय न'आव थांफिनबाय, दुगैबाय लोबबाय, जि उखैनाय मोनबाय, ओंखामा सेब जाबाय। ओंखामा सेब जानाय लोगो लोगो बे गथ'फ्रा मा उन्दुनो ओंखारबाय। उन्दुनो ओंखारनाय लोगो लोगो उन्दुबाय, मबाइलखौ दांला बे गथ'आ। सानफ्रामबो जुदि बेनो बिनि लाइभलिहुड, बेनो बिनि दैलि प्रग्राम जायोबा सादारनावनो जोङो जाय गथ'फोरखौ दिनै मबाइलनिफ्राय बोखारनो नाजादोंमोन नै बिथांमोना बे टाइकान्ड'नि जोंनि मास्टारफ्रा आरो जोंनि पेरेन्टसफ्राबो बाहायनो गोजोननाय। बेल' नङा बिथांमोना बेबायदिनो नैबे केम्पआव टाइकान्ड' एस'सिएशनाव टाइकान्ड'नि फोरोंनायावहाय जोङो जौ लोंनाय, ड्राग्स सोबनाय, गान्जा सोबनाय बेफोरनिफ्राय उदां खालामनो थाखाय खोब गोरलै। सानफ्रोमबो बेखौनो फस्ट खालामगोन जे नोङो थांखु जानाङा, जे नोङो गय जानाङा, जे नोङो सिगारेट सोबनाङा। दा जोंनि गथ'फोरखौ जों बेखौनो जिंगासिबाय थादों जे बबेबा आन्दोआव थाङोब्ला, बबेबा लोगोफोरजों थाङोबा, बार्थडे पार्टियाव, अमुक पार्टियाव थाङोबा, बबेबा पार्कआव थाङोबा जोंनि गथ'फ्रा बेखौनो खालामो। दा बेखायनो पेरेन्टसफ्रा जुदि सांग्रां जानानै नोंथांमोनहा गाबोननिफ्रायनो जुदि दले बले फैनानै नैबे क'क्राझार टाइकान्ड' एस'सिएशनाव सिखोनाजार जिमनिसिमाव फैनानै जुदि नोंथांनि गथ'खौ एडमिसन खालामबा बे गथ'आबो दिनैनिफ्राय बेबायदि मोजां डिसिप्लिन गोनां गथ' जासिगोन। आरो जेब्ला बिथाङा देहायाव गोग्गो जागोन अब्ला बिथाङा फरायनायावबो गोग्गो जागोन। फरायनाय आरो देहायाव गोग्गो जायोबा बे समाजनि सासे गोग्गो सुबुं आरो भबिसतखौ जोङो नुबाय आरो मा। बेजों लोगोसे आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंनो सानदों बिराद मोजां मोजां फोरोंगिरिफोर दङ। जोंहा बावहाय दङ सासे बिथां लासित बसुमतारी। बिथाङा जाहैबाय बे टाइकान्ड'आवनो चिफ टेकनिकेल डाइरेक्टर अल आसाम टाइकान्ड' एस'सिएशन आरो बिथाङा सेक्रेटारि जेनेरेलबो अल बड'लेण्ड टाइकान्ड' एस'सिएशननि आरो बिथाङा 6 दान आरो इन्टारनेसनेल रेफारिबो। दा बेजों लोगोसे गोबां जोंहा मेदाममोनबो दङ। दर्शन जिता बरालि बिथाङाबो दिनै क'क्राझारावनो थानानै फोरोंदों आरो गोबां। दा नोंथांमोना बाहाय फैयोबा बिथांमोना सादारन बे रोंस्लिंनाय, जोस्लिंनाय, सौस्लिंनाय बेबायदि बेक्ति नङा। बिथांमोना गावसोरनो पेरेन्टसखा, गावसोरनो बेनि सोमोन्दै मोजां मिथिखागौ। दा बेखायनो जोंनि गथ'फोरखौ मोजाङै फोरोंगोन आरो बिथांमोना गासिबो साख्रियाव एंगेजमेन्ट जोब। दहाय आङो लासित सारजों बेखौबो रायज्लायदों जे बे गथ'फ्रा
सोलोङै बायदि बायदि साख्रिफोरबो मोनो नामा होननायाव गोबां गथ'फ्रा बेबायदिनो आर्मि BSF पुलिस बायदिसिना साख्रियाव गोरलैयैनो मोननो हायो आरो नंगौ दिनैनि दिनाव स्पर्ट्स स्पेसियेलि नैबे टाइकान्ड' बा मार्शेल आर्ट्सनि डिसिप्लिना थायोबा बायदि बिजोंनि स्पर्ट्सफ्राव साख्रि बाख्रि मोननोबो गोरलै जायो दा बेखायनो आं मा बुंनो सानदों नोंथांमोना दिनैहायनिफ्रायनो सिन्था खालामदो जे जोंनि गथ' गथायफोरखौहाय मबाइलनिफ्राय फ्रि खालामनोबा ड्राग्स गान्जा सिगारेट जौ सोबनाय सेरेब सोबनायनिफ्राय फ्रि जानोबा आरो मोजां गथ' खालामनोब्ला नोंथांमोनहा टाइकान्ड' नैबे क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि तामुलपुर मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जोंहा टाइकान्ड' एस'सियेसन दङ आरो बेफोराव थाबैनो थांनानै नोंथांमोना नोंथांनि गथ'खौहाय जुदि भर्ति खालामहैयोबा बे गथ'आ गाबोननिफ्रायनो सासे मोजां गथ' जागोन होननानै आङो नोंथांमोननियाव गेरेन्टि होयो नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावदै सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738